मा असामतानि साल बिसि बुरुम बुरुम जों नासिंलाजों मा बुफ्रु फायनो हन्ते फाय सकपायका मा असामतानि साल लुक्रक बसो खातुं खाजाके फायलायजाक असामताय नायनानि लुकुर काम सुम कताल कानै बसाबुति रंनो तै दुलै तै फायजाक नायफिना हनै मा असामतायनो चालाय बाक्सा चालाय दल बाखा खुलगै बसोके फायलायजाक नुगैनो मांखना मा असामताय कचाक पालिनि रिगनाय कसम पालिनि रिसा सरजाके बसोक नायथतके नु 92 82 ni simi ang khaimat tu 82 ni bisete ka tabu hijabo sana thaka ke 36 37 বছর পুঙ্গি চখা এই আবরি বাগৈ আং খাবাই কায় ব্রাহ্মণ আং প্রতি বছর বছর কা অর খায়া ফানো ও জায়গা খাইও হায়কা বা নকো রগো খাইও ইয়াবা হাইতা যে থাইও नोंथांगैयाव बाहायके ब्राह्मण खाय दंनो बिसिङाव কোনো प्रब्लेम दंगोन प्रब्लेम तो कुनो नखया बरसानो ताइ बसाजो बनि माता कक बरगय बसाव कक वानै बे बसाव याबा हायता गा बनि बिसिंते कुनो प्रब्लेम नि बिसिंते बर आनो साखलायाता नोंगो बाके फुजाओ आमा असमतायनि बिसिंते नोंगो बाके ब्राह्मण नोंमानि बिसिंते दिनि खावले बबाके फिल खायनो आं मथामथि जे आमनो खायमाने का आं मथामथि आनि खाव बेलेखाते आं हामजोमनि बिसिंते आं बनो खायो नि माने खबरता एने नों बिसि बोसोर खाबाय खायमाने आङो बाहायके खायमाने हिके हिजाबो 82 नि सिमि 82 83 नि सिमि नखमानि जे ताबो फुजानि तरफते जे कलबागानरो थायो जे नायखल क्लाबनि बिसिंते जे खाजगै दङ सिगले रक्त ताबो द्राग रबाय अनेक खबर जाक नोंका आबोनि बिसिंतेले नोंथांमो मेसेज रनि मुसुं नों आबो बने बिसिंते आबो तो आं साना थांया जे हामजामनि बिसिंते बर जदिना उइस खाजा हंगाके आबोनि बिसिंते बर जदिना ताकलाइन जा खालिते बेसे ननतु नाय याबाके बर नकै मानता याबाके बेनि सिनिमु आनि सिनिमु नको खांखांके अर कतो आनि बसा अक्रानि बिसिंते सामिरिनि बिसिंते अक्रा तंगो जामायनो परफुल देव बर कानो तुबै बर अर आनो सिनिमु बिसिंते बर लखा फुजावां मा खायजा याबाके बाइके ओ फुजारागो फायै नों तामु खायनानि फायकिया बहायके निनि खावान सुमुंगै माने नों फायकियाबो किसो सायखागोन जों हंगा तो कमिटिन थेके अर तंजा फुमि थेके न सिनि दाइक तो हंगा तो पसा दक सनामनानि पसा दक आकुइ सनामो आकुइ रेडी खायदेनानि हंगा खेसिरि रक संनानि या बाहाय सिनि थानिको जगुर जांना आपडेट रक दाइक तो या फारजाकता संना नों बिसि बुसुलो अबाके मातं ताबो बाइके जे 3 बছর नंखा 3 বছর हंगा 3 বছর न खनसो काताइको गताबो फुजानि तरफते तो इको तिनिनि सिमि तो नायानि न माने सलिजाक नं तो काम असमताय न गो सिगले हायका बुरा बुरि रंग जतन सराय खानाय रंग नोंथां क कसाना मुसु क कसान माने हिके तो जतन सिनरो फायै नायफै बायदि सिनमता गासे मलां समनि बहनजा गया yang समनि क जागा जतन न कबुगो फायनाय फायदि हनैता बेनिनि सिनिमु आनि मंखे प्रिया देवरमा